नायदो रायजोफोरनि टिपकाइनिफ्राय गसाइगाव थांनाय लामाया बिराद गिदिर गिदिर ना मागुर फिसिग्रा जाजोब्बाय। ना हमफैनो हागोन। नै जोंना ससियेल वार्कारा हा जावगासिनो दङ। बेखौ बिथाङा नायनो हायैनि दैखौ जावगारनो सेस्था खालामगासिनो दं बिथाङा बिराद खस्थ' खालामगासिनो दङ। नैबे मागुरमारि एरिया बियो टिपकाइनिफ्राय गसाइगावसिम थांनाय लामा। नोंथाङा मा बुंनो सानो बे लामा गाज्रि जानायखौ? बेथ' जोंना बिराद थांलाय फैलाय माबा जावासा बिराद गाज्रि जानानै थाबाय। जोंहा गारि मटर लानाबो हरनागुरनाबो थांजाला। जोंनाथ' बे जिनिसखौ रिफारिंबाबो नांगौमोन। सेंग्रेबेलबाबो एसेबाबो जोंहा बेखौ मावना होनांगौमोन जोंनो दानि सरखारा। सोर सरखारखौ खावलायो नोंथांआ? माबा आसाम सरकारखौ ना बिटिआर सरकारखौ? बिटिआर सरकारखौ। जोंना आदसा प्रमद बर' सारा माथो जेबो जोंनि बे बरबजरा एरियायाव जेबो नायहरथाराखिसै। औ जोंहा बिराद उसुबिदा जाबाय थांलाय फैलाय। गथ' गथाय स्कुलाव थाङो फैयो हरनागुरना बेनो जोंना मेन लामाया बेनोमोन। जोंहा टाउनाव थांनांगौबा दे नै जोंना साथ्र गथ'फ्राबो जि जारला दैबानायाव साइकेल सालाय थांनांगौ जायो। गथ' हिनजावसाफोर दं हौवासाफोर। जोंनि प्रमद बर' सारा बेफोरखौ एसेबो नाहरथारासै माथो जोंनि क'क्राझार एरियायाव। जोंनाथ' बे गुमर ब्लक गोलैयो नालाय। गुमर ब्लक आन्दाराव जोंहा गसाइगाव टु टिपकाइ रडआ बिराद गाज्रियाव जोंना गाज्रियाव फैनानै दं। दा जावासा बिराद उसुबिदा जाबाय। बोसोरबेसे जाखो बे लामाया बेबायदि अबस्था जानाया? 3 बोसोरसो जाबाय सार। 3 बोसोर जाबाय ना? 3 बोसोर जाबाय औ। माथो गोदान सरखार जाजेननायनिफ्राय दासिमबो बेखौ नायफैयाखै आरो ना होमबा? गैया फैफेराखैबो। औ ओरैहाय आं मथा मथि खनसे फैनाय नुखांबाय आरो बे टिपकाइआव मिटिं जाबा फैदोंमोन खनसे। औ बिनि बादैथ' बर' देरहानायनिफ्राय खनसेबो गैया। औ जोंनाव बिसोर इउ पि पि एल नि मानसिफोरबो दंमोन माखासे गावसोरनि पार्टि। बिसोरबो माथो जेबो माबाखौनो परामर्सखौनो लायाखिसै। जेबो माबा खालामहराखिसै नामा गावसोरबो बेजों थाबायो। दा जोंहा जोंनि थांनांगौ फैनांगौ लामाया बिराद उसुबिदायाव गोलैनानै थाबाय। गथ' गथाय जोंहा स्कुलाव थाङो आरो नों हर सान जों बिजोंनो गारि घरा लोमजाबा साजाबा लांनांगौ जायो। जोंहा गसाइगाव नङाबाथ' जों उसुबिदा क'क्राझाराव लांबाबो जोंहा उफाय गैया बिजों थांनांगौ जायो। गसाइगावबाबो बेजोंनो आं बेखौनो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय। गोजोननाय थाबाय। दे ओरैनो नोंथांना गामिया बबेमोन? आंना दैमुगुरि गामि। आदसा मा नाममोन नोंथांना? आंना प्रमद ब्रह्म। आदसा गोजोननाय थाबाय दे। नै जोंना फरायसाफ्रा बिराद खस्थ'जों थांलाय फैलाय खालामगासिनो दं। बिथांमोनहा टिपकाइ गोजौ हायार सेकेन्डारि फरायसालियाव फरायगासिनो। लामानि अबस्थाखौ नायदो रायजो राजाफ्रा फरायसाफोरनि गारजेनफ्रा जोबोद दुखु मोननाय फोरमायगासिनो दं। अननानै थाबैनो बे लामाखौ बानायना होयोब्ला मोजां मोनगोन होननानै बिथांमोनहा खावलायदों। दा गोख्रैनो जुदि गोदान सरकारा बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि नायसन हरोब्ला जोबोद साबायखर बावगोन होननानै ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा खावलायगासिनो दं आरो। दे बोलो हो नोंथां। औ माबार दैया एसे जावगारबा एसे लामाया थांलाय फैलाय एक्सिडेन्टआ खम जागोन।
गोलैगोनलै हाया माबोरै खम गोरा Nebra Sule Sebang ना मागुर मोनसिगोनलै ना मागुर बे थानाया मोननो हासिगौ जोङो ना ना मागुर मोनगोन दे बे गथ'खौ लाबोफागोन ना माखो नोङो उन्दैखौ ए जायगानि Professional social worker, NGOsफोर बिसोरनि मेम्बारफ्रा professional social work खालामो दा जोंना बायसान्स social work नैबे गेजेराव हरनांगौमोनलै बेखौ मान हरबाव गेजेराव हर हाखौ दैयाव बाव हाब्रुसो अन्थाइबासो जाहैगोन होनदों बेखौ जों गाहाय बानायदोंथ' साइकेल सालायजानायनि